Okay, hello, good morning. तो आसा खालामो नोंथांमोना बयबो लाइभ स्ट्रिमाव जइन खालामगोन। एक्चुअली जोङो दायो सावरायनो आखायाव लादों BTC फरेस्टनि साख्रि आरो आसामनि साख्रिनि सायाव। मानोना गोबां स्टुडेन्टसा कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे आदा आसामनालाय मा खबर आरो BTC ना मा खबर होननानै। दा फिजिकेल टेस्टआथ' जागासिनो दङ अनगयिं। बयबो जइन खालाम। थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो जइन खालामगोन। आरो बयबो लाइभ नायनायफ्रा कमेन्ट्स खालामबानो जाबाय दे। होमबासो आं कमेन्ट्सखौ नायै नोंथांमोना रिप्लाइखौ खालामनो हागोन ना। नङाबा एसे आंल' बुंबाय थाबा एसे प्रब्लेम जानो नागिरो। अके फार्स्ट कमेन्ट फैबाय साहिल बर' हेल' आदा हेल' फंबाय मा खबर। एन्ड बिदुं गुड मर्निं ब्रादार गुड मर्निं मारै दं खबर सबर। SMS ক'ব ঠিক আছে মই মাজে মাজে SMS কৈ দিওঁ ঠিক আছে। हेलौ मा खबर आं हायखांबायलै आदा आदसा क्वालिफाइड जाबाय ना आदसा देरहासार बोरै दं आदा आं थिगानो दङ एक्चुअली थिगानो दङ। एक्चुअली আমি ইয়াতে আজি ডিসকাস কৰিম BTC ফৰেষ্ট আৰু আমাৰ BTCৰ বাহিৰে কি আছে আমাৰ আসাম ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট ঠিক আছে। हाय आदा आंहा दासो अन्जना बर' आदसा दासो ना अके लाइक खालामनो दाबो दे नोंथांमोना होमबासो एसे लाइभआवहाय लाइक खालामबा एसे मोजां मोनो। आरो सबे कमेन्ट्स কৰিব ঠিক আছে যোনে যোনে লাইভ চাইছে তোমালোকে একদম কমেন্টস কৰিব ঠিক আছে। हेलौ गुड मर्निं आदा पेन्डिं रिजाल्टआ मारै जागोन अम्बिका पेन्डिंनि सायावथ' आपडेट गैथ'वा नैबे CSBआ दा बिराद बेस्ट दंना Gr-3 दा Gr-1 जेनाखि फरेस्टनि साख्रियावहाय बिसोरो बिराद बेस्ट 24 जुलाइसिम बेस्ट दा बेखायनो थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि सायाव जेबो स्टेटमेन्ट होनो हाथ'वा बिसोरो। BTC Gr-3 Gr-4 এতিয়ালৈকে খবৰ নাই ঠিক আছে খবৰ অহা নাই। एक्चुअली CSB বৰ্তমান বহুত বিজি আছে ঠিক আছে। তোমালোকে গমে পাইছে যে 6 জুলাইৰ পৰা 24 জুলাইলৈকে ফিজিকেল টেষ্ট চলি থাকিব। এতিয়ালৈকে শেষ হোৱা নাই চলি আছে 24 তাৰিখলৈকে তাৰপিছতে মানে কিবা এটা আপডেট আহিব চাগে। दा बेनो आरो खोथाया माने 2026 जागासिनो दङ ना। बे मान्थनि बे दाननि 6 जुलाइनिफ्राय आप टु 24 जुलाइसिम फिजिकेल टेस्टआ जागोन। दा 11निफ्राय जोब्बाय Gr-1आ 6निफ्राय 11सिम Gr-1 दंमोन आरो 13निफ्राय 24 जुलाइसिम फरेस्ट गार्डआ इन्टारभिउआ जागोन आरो दायो जागासिनो दं। दिनै 19 जाबायगोन ना सरि दिनै 18 गोन। आं कमेन्ट्सखौ नायबावनो BTC फरेस्ट एग्जाम ঠিক আছে আমি ডিসকাস কৰি আছো অলপ পিছত। अखा हायाखै नामा दा अखा हाथ'वाखै जोंनाव अखा गैथ'वा उदालगुरियावहाय। देरहासार मा दं BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनिया उमुक थुमुक बेखौथ' आंनाव प्रुफ गैया जुदि नोंथांनाव प्रुफ दंबा होबानो जाबाय आंनाव प्रुफ गैया। रकेट बसुमतारी आदा सिख्लाफोरना फार्स्ट ट्राइ खामा ना खामा बेखौ आं मिथिला दे बेखौ सिख्लाफ्रासो मिथिसिगोन सिख्लाफ्रा खोन्थाबानो जाबाय। सिख्ला सेंग्राजों खोथा गैया मोदोमाथ' बयनाबो एखेना नङा होमबा हिप्स जयनाहाय खस्थ' मोनो थाबायनायावहाय। BTC Gr-3 Gr-4 माला होगोन आपडेट गैथ'वा बेनि सायाव अके दा जों जोबनायथिं मोजां सावरायगोन बेनि पार्पसनि सायाव Gr-3 Gr-4नि सायाव नेक्स्ट अके टेटखौबो जों कभार खालामगोन अके टेट कभार खालामगोन बेसेबां नेबावनो ना टाइमा थांगासिनो दङ बिनि सायाव जों कभार खालामगोन। माने आगष्टनिफ्राय ना एकदम लागातार भिडिअ नोंथांमोना मोनगोन Gr-3 Gr-4खौहाय रेस्ट खालामबाय थागोन आङो नोंथांमोनाबो खालामनांगोन अके होमबासो बयबो खालामबासो सरकारा नायगोन सासे सानैल' बुंबाय थाबा जानाय नङा। BTC टेट आदसा केया ब्रह्म आंना दिनै जाबाय क्वालिफाइड जाबाय ना आं सानो बयबो क्वालिफाइड जादों साफासानै इन्जुरिनि थाखाय जायासै ना। आसाम फिजिकेल टेस्टनि सायाव जों सावरायगोन। মই চব আনিম আসাম টেট হওক BTC টেট হওক BTC Gr-3 Gr-4 হওক চব আনি থাকিম ঠিক আছে। আগষ্ট আহক আগষ্ট আহিব দিয়া আগষ্ট অহাৰ পিছত চব আমি ডিছকাছ কৰি থাকিম। আমি এনেই বহি নাথাকোঁ ঠিক আছে। আগষ্ট হোৱাৰ পিছত আমি লাগাতাৰ ভিডিঅ' দি থাকিম তাৰপিছত তোমালোকেও মানে তোমালোকে অলছ' কমেণ্টছ কৰি জনাবা যে কি হ'ব লাগে নহ'ব বা কি ইনিচিয়েটিভ ল'ব লাগে চৰকাৰে এইবিলাক চবেই ৰেষ্ট কৰিব লাগিব আগষ্টৰ পৰা।
आसाम पुलिसनि फिजिकेल टेस्टआ जाथारसिगोन बारा गोबाव गैला दै प्रेक्टिसाव थाबाय थाखा आं बुंदोंमोन ना फरेस्टनि फिजिकेल टेस्टआ थाब सार्टेनलि जागोन होननानै खायसे फोथायदोंमोन खायसे फोथायाखैमोन थिग बेबादिनो फरेस्टनि आसामनाबो थाब जागोन नाथाय आसाम पुलिसाव थाब जागोन बिनि उनावसो आसाम फरेस्टआ जागोन आरो अन्जना गायखांबाय माइ गायखांजोब्बाय एग्जाम सेन्टारा मायाव जागोन दा फरेस्टना नन बे डिस्ट्रिक्ट वाइसआव जानो हागौ डिपेन्ड खालामगोन केन्डिडेट्सआ साबेसे क्वालिफाइ जादों फिजिकेल टेस्टआव जुदि फिजिकेल टेस्टआव खम क्वालिफाइ जादोंबा क'क्राझारावबो जानो हागौ जुदि अभार जादोंबाथ' क'क्राझाराव लाजोबनाया इजि नङा आरो कर्सआ बिराद बारा जायो थांलाय फैलाय जोंनि उदालगुरिफ्रा बिश्वनाथ दं सनितपुर दङ चिरां दं बाक्सा दङ लकेलाव जायोबा बेस्ट थांनाय बाराव लकेलाव जादोंमोन ৰানিং ফাৰ্ষ্ট যে কৰিছোঁ কিবা এটা কনফাৰ্মেশ্যন দিলে ভাল আছিল নেকি দাদা গণ্ডগোল হ'লে কি হ'ব গণ্ডগোল আচ্ছা ৰানিং পাছ কৰিছে ঠিক আছে ৰানিংটো পাছ কৰিছে ঠিক আছে এইটো মানে পৰ্টেলত সেভ থাকিব এওঁলোকৰ মাজত সেভ থাকিব আমাৰ হাততো একো মানে এভিডেন্স নাই যে বোলে মই পাছ কৰিছোঁ মোক টাইমত তেনেকুৱাটো নাই আমি দেখাও নাই যে কিমান টাইমত আমি সোমাইছোঁ কিন্তু পৰ্টেলত থাকিব যেনেকৈ এওঁলোকে মানে স্কেন কৰিছিলতো তাতে থাকিব লাগে থাকিব सदा मांसोखौ देखानो लांबाय पुलिसा आं निउसआ नुनाय बादिब्ला मेडिकेल ट्रिटमेन्ट होनो लांदों माने 21 डेज जाबाय होनना बुंदों स' 21 डेजसिमल' मानसिया थानो हायो उइदाउट जानाय होननानै थ' बेखायनो मेडिकेलाव लांबाय होननाय खोनादों बिनि प्रपार डिटेल्सखौ लागोन आं दे देरहासार नार्जारि दं आदा जों गामियाव होदों आदसा आंथ' मिथिला नोंसिनाव जुदि प्रुफ दङबा देखाय प्रुफ थाबासो देखायो कर्ट केसआव अके उइदाउट प्रुफ जेबो एभिडेन्स जेबो खालामनो हाया खुगाजों बुंबा जेबो जाया नोंनो प्रुफ नांथारगोन प्रुफ थाबासो देरहागोन आरो प्रुफ गैयाबा जेबो गैया उल्थासो केस जायो फरेस्ट फिजिकेल टेस्टआव हिन्जावफोरनिखौ 3 आवार्सल' होनांगौ माने एक्सुवेलि 4 आवार्सआ बिराद बारा जायो हिन्जावफोरनि थाखाय 4 घन्टायाव हाबखाया गासिबो 2.5 घन्टा 3 घन्टानो हाबजोबनाय हिन्जावफोरा मानो होनबा अनलि 16 km ना अके एडिआरए माब्ला फैगोन गुड कुइसन एडिआरएआ फैसिगोन दा आसाम स्पेशल टास्क फर्सआ आगष्टसिम खामानि मावगोन हा सेप्तेम्बरालागै फैगोन सेप्तेम्बरालागै एप्लाइ खालामनो मोनगोन खिन्थु बिनि सिगां सिगां पस्टखौ डिक्लेयार खालामनो हागौ नैबे आगष्टआवनो होनो हागौ मेडिकेलाथ' होखाबायना मेडिकेलनि पस्टखौ डिक्लेयार खालामखाबाय हेल्थ डिपार्टमेन्टआ गासै 33,200 सामथिं दङ टेकनिकेल आरो नन टेकनिकेलाव आरो देग्लाय गंब्रै मेडिकेल कलेज बानायदों गोदान आरो एभ्रि जिल्लायावनो मेडिकेल कलेज गंसे गंसे खालामगोनखाय गोबां पस्ट फैदों देग्लाय नार्सआ 10,000नि बारा पस्ट ओंखारबाय स्टाफ नार्सआ एनएमआ अनलि 100 प्लास टेकनिशियान दङ 4,000नि बारा टेकनिशियान लेब टेकनिशियान दङ फार्मासिस्ट दङ ग्रेड 4आ 4,000नि बारा ओंखारबाय मेडिकेलाव आरो बे थाबैनो लिंकआ एक्टिभ जासिगोन आरो एक्टिभ जानाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा आंनि चेनेलावहाय आपडेटखौ मोनबाय थानो हागोन उदांसा दैमारि गुड मर्निं ब्रादार गुड मर्निं मारै दं खबर सबर BTC फरेस्टनि रिटिन माला जागोन अके बेनि सायाव कभार खालामगासिनो दङ दसे थाथ' दा फ्राय क्वालिफाइड खालामबाय नङा होमबा फिजिकेल टेस्टखौ मोजां जादों बयबो खालामनांगौ मोननाय मोनैनि खोथा BTC फरेस्ट एन्ड आसाम फरेस्ट बहुत डिफारेन्स दङ आलदा आलदाथार एकदम गोरोबा साख्रिया पावारा एखे दै खिन्थु प्रसेसा एसे आलदा आलदा दङ BTC LP UP टेट रिजाल्ट दिबने আগষ্ট মাহত বহুত চান্স আছে আগষ্ট মাহত বহুত চান্স আছে পুৰা দিয়াৰ চান্স আছে যদি নিদে নহয় বহুত মানে প্ৰব্লেম হ'ব চাগে কাৰণ LP স্কুলবিলাকত টিচিং ষ্টাফ মানে বহুত কমি আছে ঠিক আছে স্পেচিয়েলি ফৰ আৱাৰ বড়ো মিডিয়া বহুত কম আছে যিমান থাকিব লাগিছিল একচুৱেলি নাই আমাৰ গাঁৱৰ এখন স্কুল আছে ঠিক আছে এখন স্কুল আছে ইয়াত অনলি এটা সিঙ্গল টিচাৰ আছে এই মানে মাজে মাজে অফিসত যাবলগীয়া যদি হয় কেনেকৈ ক্লাছ কৰিব নিজে মেথছ ল'ব লাগে ইংলিছ ল'ব লাগে বড়ো পঢ়াব লাগে এনেকৈ হ'লে মানে বহুত কষ্ট হয় ঠিক আছে তাৰ কাৰণে চৰকাৰে অলপ জানিব লাগিব সোনকালে এপইণ্টমেণ্ট দিব লাগিব তেতিয়াহে স্কুলখন মানে স্মুথ হ'ব ক্লাছটো आसाम पुलिसनि माला जागोन आसाम अके आसाम पुलिसखौ जों रायज्लायग्रोनोसै आसाम पुलिसआ सेप्तेम्बर अक्ट'बराव जानाय चान्सआ दङ आगस्टआव जानाय नङा सेप्तेम्बर अक्ट'बराव जानाय चान्सआ दङ बेखायनो प्रेक्टिसा लागाथार थाबाय था जायफ्रा आंनि बुंनायखौ ट्रास्ट खालामदों ना BTC फरेस्टआवबो प्रेक्टिस खालामदोंमोन आं जायफ्रा खालामासै जाया होननानै बिसोरो डिसक्वालिफाइड जाबायबो दा बेखायनो फंबायमोन बिनानावमोन आसाम पुलिसआव सेप्तेम्बर अक्ट'बराव फिजिकेल टेस्ट जानाय चान्सआ दङ दानिया ओरैबादि रुल्स खालामो आसाम स्टेटआव नैबे फाइनान्सियेल इयाराव जि साख्रि ओंखारदों बेखौ फाइनान्सियेल इयारावनो होनांगौ होननानै डेट मिन्स मा 31 मार्च 2027नि सिगां साख्रि मोनगोन आरो
माने थांनाय बारनि बादि 2 बोसोर 3 बोसोर लाला होननानै अलरेडि गभर्नमेन्टआ डिक्लेयार खालामखाबाय प्रसेसा बोसोरसेयाव जोबगोन आरो अके थ' बेखायनो बिटिसिनाबो जायखिजाया बे 2027 नि 31 मार्चनि सिगांनो साख्रिखौ होगोन माने गोदान रुल्स खालामजोब्बाय आसामावहाय बेखायनो थाब जागोन रावखौबो दाने सब गाव गावनि सायाव सोनारगोन आरो खस्थ'आ समावसार जोंना बिश्वनाथ गहपुरना बिराद प्रब्लेम जायो आदा स्कुला ना खोन्थाहरनोसै स्कुला दाथ' स्पेसियेलि बर' मिडियामनि थाखाय एग्जाम जादोंमोन ना बेफोर गासैबो पस्टिं मोनगोन नोंसिनि गहपुर सनितपुर बिश्वनाथ गवालपारा दुधनाय ना दरं सनितपुर ओरैहाय मरिगाव नगाव सहैजोबगोन आरो आं मोनसे पस्ट नुदोंमोन जे माने सोरबा होदोंमोन आं नामखौ गोसोआव गैला फेसबुकाव नुदोंमोन आं कि माने बिटिसिनि स्टुडेन्टसफोरा आसामाव टेटआव साख्रि लाहैयो बे नंगौ खोथाया बे नंगौआनो ओमफ्राय मा जायो बेटार अपसन ओंखारबाथाय मास्टार मावहैखाबाय देन बेनिफ्राय बेटार अपसन ओंखारबाय लाइक गुबुन जब मोनबाय बा हयथ' बिटिसि टेट मोनबाय अब्ला उल्था माने फैफिनो होमबा बै स्कुलाव पस्टआ फोरोंगिरिया साडेनलि हरखाबै माने रिजाइन होबाय नालाय रिजाइन होनाय लोगो लोगो मास्टारा बै पस्टआ खालि जाबाय सापज एग्जाम्पल बहाबा गंसे स्कुलाव सानै फोरोंगिरि दंमोनलायनो बिनि गेजेराव सासेया बिटिसिनि सासेया नन बिटिसिनिखा अब्ला सासेया जुदि हरखाबै फैना होयोब्ला अब्ला स्टुडेन्टसखौ फोरोंनायावथ' बै सासे फोरोंगिरिया बिराद खस्थ' मोनगोन आरो हरखाबैथ' फोरोंगिरि थिसनथाइ होआ नालाय स्कुलावहाय बिराद खस्थ' मोनो आरो बे खोथाया सैथो थ' बेखायनो बिनि सायावहाय नोंथांमोना मा बुङो बेखौ बुंबानो जाबाय दा आसाम पुलिसनिया माब्ला जागोन सेप्तेम्बर अक्ट'बराव आसा दङ বিটিআৰত যিটো গ্ৰেড 3 গ্ৰেড 4 বা জিটি পিজিটি বা টেট বহুত কুৱেশ্যন কৰি আছে নহয় জানো ঠিক আছে বিটিচি এলপি ইউপি এতিয়া বৰ্তমানলৈকে দিব পৰা নাই ঠিক আছে আৰু বিটিচিৰ যিটো জিটি পিজিটি অহাটো অলপ দূৰৰ কথা এইটো এলপি ইউপিৰ হোৱাৰ পিছতে এইবিলাক আহিব ঠিক আছে তাৰ কাৰণে আমি ধৰি ৰাখিব পাৰিম অক্টোবৰ নৱেম্বৰ মাহত পিজিটি জিটি অহাৰ চান্সটো আছে চাগে सन्तोष आदा ए बि इउ बि मालै माला जागोन आच्छा बुंबाय आं बेखौ बुंखाबाय हेल्थ डिपार्टमेन्टनि 4 ग्रेडआ अनलि एग्जाम जायो बेनिफ्राय डाइरेक्ट मेरिट लिस्ट ओंखारो जुदि मोजां नाम्बार मोनबा आरो भाइभा टेस्टखौ लानायखौ नुवाखै एक्सुवेलि लायना लायाथाय खिन्थु बिराद काट अफ थाङो हेल्थआ मेडिकेला डिएमइआ माने बहुत काट अफ थाङो आसाम फरेस्टआव एपिआरआव थाया एपिआरआव माने मा आसाम पुलिस रेडिअ अर्गेनाइजेसन बै वायरलेस लायोना वायरलेस बै माइक्र'फन जिथु कि लायोना एपिआरआवबो थायो आरो बिसोर आसाम पुलिसनि आन्दारावहाय आंथ' आसाम फरेस्टआव नुफेराखै बेखौ पस्टआनो आसाम पुलिस रेडिअ अर्गेनाइजेसन ना रिहान बर' आदा प्रमदआ होलांनाय साख्रिनि बेथनखौनो होआखै सन मा बे आयेनाव लिरनाय दं आदा रेगुलार साख्रिनि सेलारिखौ होआ बे सेलारियाथ' जानांगौ एसआइअ जुदि अकेबा एसआइअ थाबानो सेलारि जायो एसआइअ गैयाबानो सेलारि जाया आरो अके आरो एसआइअ आंनि मोनथिनायाव 1 इयार भेलिडिटि थायो नामा ओमफ्राय जुदि इनभेलिड जाबा बेखौ लाफिननांगौ आरो खिन्थु जुदि सेलारिया एसआइअ जुदि एप्रुभ खाबा सेलारिया जायो न' इस्यु बाट मानि थाखाय जायाखै माबाफोर टेकनिकेल इसु जादों ना इन्टारनेल इसुफोर दं आं बेखौ बुंनो थांला मोनथियाखै खिन्थु जुदि साख्रिया जुदि एपइन्टमेन्ट मोनबायबा येस 100% सेलारि जागोन सम लानो हागौ नाथाय जागोन जुदि सम लायोबाबो एरियार मोनगोन पेन्डिंखौ खनसेनो मोनफाजोबगोन आरो आसामाव बाजेट गैयामोन ना बेनि थाखायनो सेलारिया जायाखैमोन जानांगौ आसामाव बाजेटआ नैबे जुलाइ मासावसो जागासिनो दङथ' डिपार्टमेन्ट वाइसआवहाय अब्ला सेप्तेम्बर अक्ट'बराव मोनहैनो हागौ बिटिसि फरेस्टनि जायनाखि साख्रि मावग्राफोरा एडमिट कार्डआ डाउनलड खालामना ला खोमा नाङा जायफ्रानोखि फरेस्टआव इन्टारभिउ होदों आरो जुदि एडमिट कार्ड मोनाबा नैबावहाय मोनसे हेल्पलाइन नाम्बार दङना नैबे 94 अमुक तमुगा बावहाय 10टानिफ्राय 5टानि गेजेराव सोंहरनो हायो इनकुवारि खालामनो हायो आरो जुदि नोंहा माबाफोर प्रब्लेम जादोंबा दा आं दिनैनि लाइभ फैनायनि जाहोना बेनोमोन कि माने सोर फरेस्टआव फिजिकेल टेस्ट पास खालामखो जुदि नोङो फिजिकेल टेस्ट पास खालामबायबा नेक्स्ट राउन्डआ जाबाय रिटिन एग्जाम आरो बै रिटिन एग्जामाव बेसेबां नाम्बार दङ जों बेखौ लाइभ प्रुफ नायगोन दायो अके थ' बेखायनो जों बेवहाय अफिसियेल नटिफिकेसन जोङो डाउनलड खालामनोसै जाहाथे बयबो क्लियार जायो फिजिकेल टेस्टआव जेबो नाम्बार गैया पस्टआ जाहैबाय अनलि
110 गार्डआव आरो 40 सिमना जाबाय ग्रेड 1 आव एबा एसआइ आवहाय 157 अनलि पस्टआ सेलेरिखौ नायोबा सेलेरिया फरेस्टना खम जायो आसाम पुलिसना बारा जायो जुदि आसाम पुलिसना जुदि बे एसआइ मोनबा बे स्केल पेया माने बुरजा जागौमोन 8,700 ना मा दं मोनगोन ना 7,400 जायो मोनगोन एसआइ लेभेला आसाम पुलिसाव बे पुलिसनि ग्रेड पेया ग्रेड 1 आ खम बेखौ ओरैनो आसाम लेभेलावहाय एसे ग्रेड पेखौ बारायनो नांदों बायदि होननाय खोनादों माने रिकुवेस्ट खालामगासिनो दं होननाय खोनादों उनाव बियो 7,000 प्लास बा हयथ' 8,000 जाहैगोन आरो बे 700 बेबायदि बे ग्रेड पेया खम जायो बे पेमेन्टआथ' थिगानो अके पेमेन्टआ थिगानो पिबि माने पेमेन्टआ बे थिगानो 14,000 स्टार्टिंआ बेसिक आरो बियो नाथाय गासैबो दाजाबनानै मोनजोबनायाव बिदिनो 31, 32 सिम मोनहैयो आरो फरेस्टना बा आसाम पुलिसा जिखुनु जाया गभर्नमेन्ट साख्रि ग्रेड 3आ फरेस्ट गार्डआबो थिगानो गाज्रि नङा सेलारिया थिगानो रेंक हिसाबै थिगानो बे हाई सेकेन्डारि लेभेल नालाय एसे खम जाखागोन एन्ड पावार एन्ड फांसनखौ नायोबा नैबे रेंकआ बे देरसिन जाहैबाय अफिसार ग्रेड 1 माने अफिसार लेभेल जाहैबाय अके एन्ड फरेस्ट गार्डआ बे गार्डआनोसै आरो बे गार्ड मिन्स गार्डआनोखा आरो बेयो कनस्टेबल नैबे ग्रेड 1 आ जाबाय अफिसार लेभेल माने अफिसियेल केसफोरखौ हेन्डेल खालामनांगौ जायो केसफोरा हेन्डेल खालामनांगोन जेब्लानाखि गिदिर केसफोर जायोना मेजिस्ट्रेटनि आन्दारावबो थांनांगोन जेब्लानाखि पुलिसफोरा जुदि मानसि हमनाय बायदि जुदि नोङो सिखावफोर हमोब्ला नोङो रिपर्टखौ होनांगोन आरो अके माने हेन्डेल खालामनांगौ आरो एसे अफिसियेल खामानिखौ मावबाय थानांगोन आरो देन जोङो फिजिकेल टेस्टआवथ' जेबो नाम्बार गैखाया मिथिखाबाय ओमफ्राय एग्जामखौ नाय दाना एग्जामा माब्ला जागोन ना एग्जामा थ' बे एग्जामाहाय सिएसबि चेयारमेन बिथाङा बुंनाय बादिब्ला दाखालि प्रेसमेट बुंनाय बादिब्ला फिजिकेल टेस्टआ जोंना 24 जुलाइआव जोबगोन नालाय दा 24 जुलाइखौ गारनानै उइदिन 7 डेजनि गेजेरावनो फिजिकेल टेस्टनि रिजाल्टखौ होगोन होननानै बियो बुंदों आरो होमबा 15 आगस्टनि सिगां 100% रिजाल्टआ फैनो हागौ फिजिकेला आरो ना बै एग्जामा 15 आगस्टनि उनाव जानाय चान्सआ दङ आरो एग्जामा खिन्थु सेपारेट जागोन ग्रेड 1 आवहाय हाई सेकेन्डारि लेभेलनि कुइसन दानगोन होननानै खोन्थाखानाय दङ नै बेखौ नायबानो जाबाय एन्ड गार्डआवहाय HSLC 10 पास लेभेलनि दानगोन आरो होमबा एग्जामा खननै जागोन सोरबा ग्रेड 1 आव पास जादों आरो गार्डआव पास जादोंबा खननै एग्जामबो होनांगोन आरो अके दाना जाहैबाय एग्जामाव मार्क्सआ बेसेबां दङ अके एग्जामाव 100 मार्क्स दङ एग्जामाव 100 बेनिफ्राय काट अफ थांगोन बावहाय 90 प्लास एन्ड बेनिफ्राय भाइभा टेस्टआव 20 मार्क्स दङ बुंदोंखि माने चेयारमेना मोनसे पस्टआव साथाम लेंहरगोन भाइभा टेस्ट होनो 1:3 अब्ला मोनसे पस्टआव 200 जनहालागै फाइट खालामगोन थ' बेखायनो मोजां होदो साख्रिखौ लानो नाजादो 90 प्लास स्कर खालामनांगोन होमबासो काट अफ थांनाय चान्सआ दङ माने बहुत जन केन्डिडेट्स दं नालाय अके बाबु आसनि एप्लाइ जाबाय बाबु आसनिया फैसाखौ मोनसिगोन फंबाय बाबु हा अक्ट'बरहालागै मोनगोन सेप्तेम्बर अक्ट'बराव मोनजोबगोन लासै 8 पे कमिसनाथ' लागु जाबाय नाथाय नांगोन नेक्स्ट फाइनान्सियेल इयाराव मोनहैगोन मार्चनि उनावहाय मोनहैगोन नेक्स्ट एप्रिल मे जुनावहाय मोनहैनो हागौ दाथ' जेनेबा जाबाय बाट मोनथारनाया नेक्स्ट फाइनान्सियेल इयारावहाय मोनहैनो हागौ आरो होमबा बेथना बारायगोन दाना फैबाय जों लास्टआव SLPRBआव फैबाय दा दिनै लाइभ फैनायाव नोंथांमोना कमेन्ट्स खालामखा माबाफोर सोंनो गोसो दङबा नङाबा उनावहाय मोनसे कमेन्ट्सखौ रिप्लाइ खालामनांगौआ एसे खस्थ' जायोथ' आसाम पुलिसा पस्टआ बेखिनि दङ नै बावहाय गासै 6,000नि खाथियाव लामसाम पस्ट दङ आसाम पुलिसाव ओमफ्राय आसाम फरेस्टआव दङ माखासे दा बेवहाय फर ग्रेडआ अनलि स्किल टेस्टल' जागोन खुनु एग्जाम गैया भाइभा टेस्ट आरो स्किल टेस्टल' जागोन माबाया फर ग्रेडआ ओमफ्राय डाइरेक्ट साख्रि खिन्थु कनस्टेबला खारथारनांगोन बेनिफ्राय एग्जाम आरो भाइभा दे एन्ड SIआ फार्स्टआव रिटेन एग्जाम बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट आरो भाइभा ओमफ्राय साख्रि अके बेखौ बुजिबाय आरो फरेस्टनिया जाहैबाय आसाम फरेस्टना फार्स्टआवनो पुलिस बादि खारग्रोनांगोन 3200 मिटार्सखौ हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 1600 मिटार्सखौहाय खारनांगोन आरो
हौवाफोरा 40 मिनिट्स मोनगोन टाइमखौहाय हिन्जावफ्रा 8.5 मिनिट ना मा मोनो 1600 मिटारखौहाय बिनि उनावसो काट अफ थांगोन काट अफ थांनायनि उनावसो आरोबाव नोंखौ एग्जामाव लेंहरगोन आरो एग्जामाव काट अफ थांबावनानै आरोबाव नोंखौ थाबायनो लेंहरगोन अके 1:5 1:3 थाबायनो लेंहरगोन ओमफ्राय लास्टआव बायबा ओमफ्रायसो साख्रि आसामना लं प्रसेस दा बेखिनियानो एडिआरइनि पस्टआ गैयाबाबो 20,000नि बारा फैनो हागौ 20,000नि बारा मेडिकेलाव जुदि 33,000 होनो हादोंबा अब्ला एडिआरइआव 25-30,000 फैनो हागौ आरो बेखिनि दिनैनि दसे लाइभ स्ट्रिम आरो टेटनि रिजाल्ट लास्टआव जों सावरायोबा आगस्टआव मोननाय चान्सआ दङ पस्टखौथ' डिक्लेयार खालामखाबायना 30,000 नाम्बार दङ माबायावबो टेटआवबो आरो दा टेट होनाय लोगो लोगो जिटि पिजिटि टेट थाबाय एलपि थाबाय इउपि थाबाय आरो टटेल फार्स्ट बोसोरावथ' 70,000 होनदों खिन्थु खनसेनो जोबा लासै लासै होगोन ठीक আছে बेनोमोन दिनैनि लाइभ स्ट्रिमा नेक्स्टआव लोगो मोनगोन आं बे भिडिअखौ दाननाय नङा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जायफ्रानोखि